बिपिएफ सरकार थानाय समावनो जोंनो हा हुनि पाट्टाफोरखौ जोंनो होलांनो हादों। सिगांनि सरकार आरो दानि सरकारा गोबां फारागथि दं। दा बिपिएफआ जाथि बासिया धोरोम बासिया हारि बासियालासिनो खामानि मावबोबाय थादों। फैगोन समनि इलेक्सनावथ' जोङो बिपिएफ सरकारखौनो दागोन। जेनाखि इउथ्सफोरनि थाखाय मोनसे थारमाने स्केल लाबोदों होनदों, बे स्केलफ्राबो गैया। दा गुबुनफ्राव होदों नामा जों बेखौ मिन्थिया, खिन्थु जोंनि बे जिंगाबिल ओनसोलाव जेबो गैखाया आरो जिर'खा। आरो थांनाय बाराव जिथुनाखि दैबानाफोर जाबोदोंमोन, गोबां दुखु खस्थ' जाबोदों, बिथांमोननि समावबो गबिन्दना फैदोंमोन, फैनानै बिथाङा मोना नायफैदों। खिन्थु बेखौ होबथानायनि राहा, जिथुनाखि होबथानाय राहा बेफोरबो गैया। आरो जिथुनाखि थांनाय समाव दैज्लां बोथोरनि समाव बार अखा जार अन्थाइ फैनायाव थिंफोर गब्लंदोंमोन। दा बेफोर गोबां न'खरफ्रा खस्थ' भुगिनानै दङमोन। थिंनि खोथा बेब'स्था खालामदोंमोन, नाथाय थिंफोरखौबो मोननो हायाखै आरो दासिमबो गैया। आरो फैगोन समनि इलेक्सनावथ' जोङो बिपिएफ सरकारखौनो दागोन। जोंनि बे ओनसोलनिफ्राय जों बेखौ थि बुंनाय जादों। जों बिपिएफखौनो फुरा सापर्ट खालामनानै बिपिएफखौनो जों सरकाराव लाबोफिनगोन। दा जोंनि बिपिएफखौ लुबैनाया बेनो। दा बिपिएफआ जाथि बासिया धोरोम बासिया हारि बासियालासिनो खामानि मावबोबाय थादों। आरो जोंनि सिगांनि समावनो बिपिएफ सरकार थानाय समावनो जोंनो हा हुनि पाट्टाफोरखौ जोंनो होलांनो हादों। दा बिनि थाखायनो जों बिपिएफ सरकारखौ मोजाङै हास्थायफिनदों आरो। दा बे बेलायावथ' मा बुंनो, दा जिथुनाखि बिपिएफ सरकारहा जेरै सिगाङाव माखासे पावार फांसनफोर दंमोन, दानि बिटिआर सरकार प्रमद बर'नि सरकाराथ' बे पावार आरो फांसनफोरखौथ' गासिबो फाननाय बायदिखौ जों नुनो मोन्दों। दा गासै ससियेल मिडियायावनो जों नुबाय थादों आरो गोरों गोरा सुबुंफ्राबो बुंबायानो थादों सिगांनि सरकार आरो दानि सरकारा गोबां फारागथि दं होननानै। दा बिनि फारागथिखौ नोंथांमोनहाबो मिडिया हिसाबै मिथिखागौ आरो जोङो मिडियानि गेजेरजोंनो नुबायबो थानाय जादों। नंगौ, गोबां फाराग दङ सिगांनि बिपिएफ सरकार आरो दानि बिटिआर सरकार, बे मोननैनि गेजेराव गोबां फाराग दं। दा बिनि थाखायनो जोङो फारागखौ नेवसिनानै जोङो बिपिएफ सरकारखौनो लाबोफिननायाव जोंनिफ्राय थिरांथा दं आरो।